Bolgariani, Joy BPFni, Joy Nangalni, Joy Hagrama Mohilarini, Joy Kamba Bolgariani, Joy BPFni. दिनै जोङो बेंटल प्राइमारि दिनै बिपिएफनि नाजानायाव गासै इउपिपिएल पार्टिनिफ्राय 65 जन इउपिपिएलनि वार्कार बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दोलोआव जयनिं जादों आरो बिथांमोनखौ जों साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो देग्लाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों खावलायनो थाङो फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जे साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा क'क्राझार लकसभा गोलैनाय आरो दरं उदालगुरिनि रायजो राजा जाय बिथांमोनहा बिटिसिनि बिथांमोनखौ साफ्रोमबो खावलायनो सानो जे जोंनि देग्लाय बिपिएफ दोलोआव जाहाथे भट होनो नांगौ मानो होनोब्ला इउपिपिएलआव होनो नाङा ट्रेक्टराव होनो नाङा मानो होनो नाङा होनदों दिनै जों बिपिएफ दोलोआ भट बिदों खामानि मावनायनि थाखाय जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोबां सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होदों गोबां 10टा साब डिभिजन बानायदों अफिस बानायदों इउनिभार्सिटि बानायदों सिआइटि बानायदों इन्जिनियारिं कलेज बानायदों दालां बानायदों हाग्रामा ब्रिज बानायदों साब डिभिजन बानायदों गुबुन गुबुन जायगायाव बडलेण्ड गेस्ट हाउस लुदों आरो बिटिसिखौ बिथांमोना सोरजिदों बर' भाषाखौ 8 सिडुलाव रिकगनाइज खालामदों बिनि थाखाय बिपिएफआ खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव एमपि देरहायोब्ला बिनिफ्राय आरो साबसिन खामानि मावबावगोन जोंनि ओनसोलाव गोबां जेंना दङ दा इउपिपिएलनो भट होनो नाङा ट्रेक्टराव भट होनो नाङा मानोना बिथांमोना बे 4 बोसोराव सासेबो सेंग्रा सिख्लानो मा होनो साख्रि होनो हायाखै आरो बिथांमोना डेभेलपमेन्टनि नामाव जेबो खामानि मावनो हायाखै लामा दालां बानायनो हायाखै आरो बिथांमोनहा जेरैबादि बिटिआर रेकर्डनि गेजेरजों गोबां जागोन होनदोंमोन नाथाय अमित शाहनि जि सेक्रेटारिया बुंबाय होम मिनिस्टार अमित शाहनि सेक्रेटारिया जि बुंबाय जे बिटिआर रेकर्डनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंला दा ओंखायनो इउपिपिएलआव एजेन्डा गैया जोंनि बिपिएफआव एजेन्डा दङ फोरोंगुरु सार बिथांमोननि भेन्सार स्कुलखौ साख्रि खालामनाय सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो साख्रि होनाय आरो हा पाट्टा होनाय आरो बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होनाय बिनि थाखाय बिटिसिखौ बासायनो नांगौ आरो बिटिसिनि मोनफ्रोमबो जेंनाखौ सुफुंनांगौनि थाखाय जोंनो बिपिएफआव भट होनो नांगौ आरो सासे गोरों गोरा मानाव गेदेर खाम्फा बरगयारी आरो दरं उदालगुरिनि दुर्गा दास बर' बिथांमोना सानैबो लेंगुवेजावबो प्रब्लेम गैया आखा फाखा बिथांमोना गोरों गोराखा ओंखायनो जोंनि दोलोआव भट होनो नांगौ बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो बिटिसि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय बावैसो सिगां नोंथांमोननि दोलनिफ्राय बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट चन्द्रन आरो बारगाव मन्त्रि बिथाङा बुंदि बिपिएफनि माबा मेथ्सआ दा कुनु मिलाया कुनु फैबाय थानाय बिसायख'थि बिथांमोना देराया मानोना बिथांमोननि मेथ्सआ कुनु मिलायला चन्दन ब्रह्म बिथाङा बिटिआर सुक्तिखौ क्रिटिसाइज खालामग्रा आरो बिटिआर एकर्डआ बे ओनसोलनि थाखाय रायजो राजानि थाखाय मोजां नङा प्रमद बर'आ सासे थगायसुलासो होनजेननाय मानसिया बिटिआर एकर्डखौ क्रिटिसाइज खालामनाय मानसियानो चन्दन ब्रह्मसो नाथाय बिथाङा दिनै गावनि खोथाखौ लाखियासै आरो बिथाङा गावनि सार्थनि थाखाय ओनसोलनि सार्थ नङा पार्टिनि सार्थ नङा गावनि सार्थनि थाखाय बिथाङा दिनै इउपिपिएलआव थांबाय आरो आङो बेखौल' आसा खालामो जे बे इउपिपिएलआव थिसखिना थाथों इउपिपिएलआव गोबाव सम थाथों जाहाथे बियो ओरै जाहाथे जाया बेखौल' जों खावलायनाय थाबाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों मा होनो रायजो राजा दङ जेरावखि थाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों मानसिफोरा लोब लोब फैदों
दिनै जोंजों मा होनो बिजेपि खालामनाय एबसु खालामनाय इउपिपिएल खालामनाय रायजो राजाया फैदों बिटिसिखौ बासायनो नांगौ बिटिसिनि कन्ट्रेक्टर बिटिसिनि हा पाट्टा होनाय आरो बिटिसिनि फोरोंगुरु बिथांमोनखौ आरो बिटिसिखौ जौगाहोनायनि थाखाय मानाव गेदेर खाम्फा बरगयारि दुर्गा दास बिथांमोननो भट होनो नांगौ बेनि थाखाय जों बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ जोंहा फोथायनाय दङ फैबाय थानाय 7 थारिखआव जोंनाव नांगोलावनो बांसिन रायजो राजाया भट थुगोन मानोना जों गामि दफा गिदिंनानै बे खोथाखौ जों मिथिदों बिथाङा बुंबावदों जे कुनु बिपिएफनाव मोनसेबो इसु गैया समस्या खालामनाय एबा जौगानाय मोनसेबो इसु गैला होननानै इउपिपिएलाव मा एजेन्डा दं बिथांमोना बुंदो दिनै दुर्गा दास बर'नि जायगायाव मा होनो हरैहाय दिलीप सयखिया दरं उदालगुरिनि रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ मा होनो दिलीप सयखियानो बेसेयाव फानखो दरं उदालगुरि समस्तिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ बेसेयाव फानखो दिनै मा हिसाबै माहारियारि आफादा गावनि दुर्गा दास बर' केन्डिडेट थासेयावबो गुबुन दिलीप सयखियानो भट होनो थाखाय बिनि एन्सारखौ जोंनो